হইলানো তিনি 1 তারিখ জুন ও সাল kotal 1 tarik ini salo sini boba grano kolmanja karo tai ini orok jeng press meet khajiwo sini TWF ni advisory board ni chairperson sini boram ganang madam Pavitra Bhakti Jamatia tongo sinoro tongo sini secretary buku Budolakshmi Deporma preparatory committee ni convener buku Gita Deporma joint convener buku Ati Jamatia bai buku Sapnatiria tai sini advisory committee ni buku Mamata Botongo tai jok to buku som tongbayo borok jok to sini TWF ni samo tangkrak jek som tai ani media takuk som borok nopo belai o 1 tarik ni salo hambaya kalo जों दिनै नरकनो मा रिंमानि कारन हिगा अबसे सिनि बुबाग्रा जोंनो तिप्रामो थानि कायसा विंस बुरि बेदे TWF त्रिपुरा वुमेन्स फेडारेशन हिनै कायसा संगठन खायरिगा ओ संगठन खायमानि बिसिकथाम हमनाय बसकां 6 तारिख जून 2024 आज 6 तारिख जून जों TWF सेंट्रल कमिटी रंग मीटिंग खालायलायलि जों कायसा डिसिजन नाजाखा ताकलायनि फाउंडेशन दे जों सारा त्रिपुरा राज्योआव खालायावै प्रत्येक ब्लॉक याखबा डिस्ट्रिक्टआव खालायलायलिया जों ताकलायो सेंट्रलनि बाबे मुलुंगो जों नय ऑडिटर नय हल नगनो जों ओ प्रोग्राम नो जों खालायलायसिनाय नै वानसुक लायखा abono no सारा त्रिपुरा राज्योनि 12टा डिस्ट्रिक्ट जोंनि गोजान डिस्ट्रिक्ट दंमानि जोंनि बुकुबसं 44टा ब्लक कमिटी दंमानि गोजान जोंनि बुकुबसं नरक जतनो no आं मिडियानि थ्रुते नरकनो कबकजावो नरक जे फाइमानसा जोंनि 6 तारिख जून no 11टानि समाव जों मिटिं स्टार्ट खालायनाय जोंनि बाना फिसा जागनाय आबोनि सिगांनो नरक फाइ सफायनायनि बागै खमुलंग नुवायो नरकनो कबकजावो ताइ ताकलायो जोंनि आगिने हायनो जोंनि हा बोबाग्रा जोंनो संजावै रिनाय TWF नै बुं हारै रिनाय जोंनो संगठन संजावै रिनाय जोंनि बोबाग्रा दंनाय जोंबाय जोंनि फाउंडेशन देवो ताइ जोंनि जत्त बरं गोनां मन्त्रि कताल दंग खरकनि MLAs दंग जोंनि ताइ EM, CM, MDC, Chairman, Chini Borom Ganang Party ni President, Tripura Mothani, Chini main kok nukai CWC, CAC, Borok ni joto atong song tong bay na, Chini jara frontal organization, Chunga hai TWF hai no, Chini tongo YTF, TCF, Chini aro tongo TISF, Borok no bosang invite klay na. Borok bofai ma फायनाय जोंनि program bo ताइ ताकलायनि program जों बलायखायनो जोंनि जे मानसाक जों नायथकलाय खालायनो बागै जों सायथकलाय दङ आबो जों सेंट्रल कमिटि सिमि नायथखायनाय हिमाबाय इया नरक पाल जत्त डिस्ट्रिक्टनि जत्त ब्लकनि बुकुब जों फायै जोंनो ओ program नो मोजां दिनानि नांगौ ताइ जों आसायमानि सालो बबा हेके तन्थ Cina bukuk song tama kelai langka, cina bukuk song tam kelai man, sung nukunggo jamon, sung samong kai mana hai no, cina rasnotik ni nukunggo bahai no, sung bubagrano logirina ni, thang mani nukunggo bo, sung belai no success sung itonggo cina TWF no, abo o success ni butai, sung 3 বছৰত thai tamanka, 3 বছৰত sung TWF ni butai thai tamanka, sung bubagra sung abo ni bagai. जों बेलायखेनो प्राउड फिल खायो जों TWF ताम माले MLA खरक नै मानजा जों TWF नि होय जों जिनि MDC प्लस EM खरक जा मानजा TWF नि होय आबोनि बागैनो जों ताकलायनि जिनि फाउंडेशन देवो जिनि बुकुक सं रोजाबना गोरों दं रोजाबना सैना गोरों दं कप क्लब कथमा गोरों दं ताकनानि गोरों दं
बुथाय गोरों बुमुल गोरों दङ अबाहाय गोबां मोजां टेलेन्ट बुरैथ' तै वारकनि वामु वानानि गोरोंबो बरकना आं गयले जों बाय गोरोंदि जों नरकनो चिकन सापानो नरकनि रोंमानि न जों ताबो फवारना बागै यापाय रिनानि बागै जों TWF सेन्ट्रेल कमिटि जों रेडि दंनाय आबनि बागै खाजानि बुकुब सं आं जत्तनो नकबगो नरक मिडियानि बिसिंतिखाय o chini press meet khaimana nukmani loge loge na 6 tarikho norok ready tongdi norok 6 tarikho chini khumulung ADC ni headquarter khumulungo noayo phai jotto sungbai baksa chini Bisiktham kamani TWF ro belai khaino Bisiktham ba success angka ngi sak no proud khayo dai buba a proud jungno khairi nei hake chini buba ka aboni bage norok jotto bukhuk song jungbai baksa no के बोजानजानी ब्लॉगर खलाया फाउंडेशन दे के बोजानजानी डिस्ट्रिक्ट फाउंडेशन दे खलाया वो जों पालखाय ताकलायनि बिसिवो जों आबो जों खुमुलंगो न जों एडिसिनि जोंनि खुंथाय बारानि हेडक्वार्टार न जों खलायलायनि हिने वान सकलायके नरबो जत्तो जोंबाय बाक्सा पालखाय खलायनानि बागै फायनानि बागै आं नक कबगो ताय कैसे कबग मुहकाय जत्तो बुखुक सं न नरक फायनानि सका जानी आमचायो याकाबा जानी ब्लक कमिटी एलाकारो नंनि पार्टी अफिस दङ आरो खामकानो चिनि TWF नि बाना याकाबा फ्लेग नोटिस आवै नरक चिनि प्रोग्राम बो फायनानि